खुलुमबाय गिबियावनो जों बायदि आइजोफोरखौ सिमां सुजुनायाव गावनि आथिङाव गसंनायाव आसामनि रायजो गामियारि जिउ राहा गाव बिथांखिया गोबां मदद खालामदों। बेनिखायनो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आं बिथांखिफोरखौ साबायखर जासिहरबाय। आंनि मुङा हाथरखि बसुमतारी, आंनि गामिया बनरगाव थागथारा, आंनि बिसिडिसिआ अन्थाइबिल बिसिडिसि। आं अमा फालांगि खालामो। आंनाव अमाया गासै 54था दङ। आं अमा फिसाखौ फानो, अमा खासि खालामनानै फानो। दा एसे फालांगिया दुरबल नालाय, बिनि थाखायनो आंनाव दा गासै 54था अमा दङ, फाननो हाथ'वाखै आङो। दिनै बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों दि आं BTRनि सार प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै NRLMनि दैदेननायाव आं पशु साखि मावदों। बेजों लोगोसे सारमोना आंखौ खामानि मावनायाव हेफाजाब खालामदों। दिनै आं बेखौनो बुंनो सानो BTR सारनिफ्राय माने पिग मिशनाव एप्लाइ खालामदों नालाय सार, आङो एसे हेफाजाब मोनो खोमा सार। बेजों लोगोसे SRLM आरो NRLM सारनिफ्रायबो गोजोननाय जासिहरबाय सार। नोंसिनि दैदेननायाव आं दिनै पशु साखि जाबाय सार। आङो पिग मिशनावबो एप्लाइ खालामनो हाबाय। BTR सारनिफ्राय गोजोननाय थाबाय। ब्लकनि SRLMनि सारमोननिसिम गोजोननाय थाबाय। दतमा ब्लक पिल' सारमोननिसिम गोजोननाय थाबाय। गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनिसिम गोजोननाय थाबाय।